गुदुं माबा बुस्थु लाबोलायबाय मा बुस्थु बेलाय सेमब्र' फिसाजो गिदिर दंफैयोना अमा हांनाय जानोनो बेसारा मोनजाया बेहा दाबसेयाव थानाय नालाय बर' फिसा नालाय माथो होनबावनो आरो अमा हांनाय खालि अमा हांनाय मा मोनसे मोनसेब्रा प्लास्टिकआसो थांफालायलांबाय दैया गुदुं नङा वाव नों मोजां मोनो ना मोना मोजां मोननायालाय मोनो नों अमा जागोन ना जाया अमा जानोलाय मोजां मोनो सानफ्रामबो सानफ्रामबो अमा जानानै मा जाबावगोन बरिया लाफा गोबाब नै आंहा लाफा रुनोसैलाय लाफा गोबाब बोथोरनि मैगंखौ बोथोराव जाखायाबा मालाथो जागोन आरो सानफ्रामबो मैद्रु अरा सुरु जाबायानो जोंना बेखौ जिस्रिजों फुगारखादोंसो दे लोगोफोर गोसोममालाय मा जानो मैला गैयाबाहाय आंनि अमा हांग्रा ना हांग्राजोबसो मोनखानायसो लोगोफोर मोनखानायसो रुदों दा नोंस्रा मोनाखै मायाखै होनदोलाय हायना मुलि होबाय नै लोगोफोर एसे एसे हायना मुलि होदेराबा गोथाव जायाहाय मोदोमनायनो होबाय आं सामब्राम बिलाइ एसे लांफैबायहाय आंहा माबायाव होनो अमायाव अमा हांनायाव देनानै लागायनांगौ दुन्दिया सामब्राम बानलु एवनानै एवलायनो सावनानै थोबाय इतना ही कपि है नै लोगोफोर आंनि फेभारिट बानलु गोमोन सावनोसै मादैया सावनोसै बाहेरायाव बरिया हांनानै दोनसै आरो अमाया नै मोनगासिनो दं मोनखाबाय जानोसैबा दा लांसै आंना बानलु हांनाया मोनबाय माखा ओरैबायदि साइज जाबाय बानलु देनानै दुन्दिया बानलु सामब्राम देनानै लागायसै आयै साखिनो लुबैनाया हाथारलालै sonapwr मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय ओंख्रिफोरा नै अमा हांदों ओमफ्राय सालाग लाबाय बानलु बाथोन देनाय बेखौ लागायना लाग्रोनोसै आङो बानलु नांबावगौ नामा आदैनो आं नांगौ नै माखौ जायो नोंहा आयै फिसा गोलैनायल' उन्दैफ्रा बारा जानाङा दे गिदिर गिदिरासो बुरजा जानांगौ न' नोंस्रा मेरला टाइम दं जोंहा टाइम गैला उन्दै उन्दैया खम जानांगौ नङासै लोगोफोर फिसाफोरनो बारा बुरजा होनाङा नोंस्रा मेरला टाइम दं बेखौ लाय सालागखौ जाया मा कौन खाएगा सालाग लेके जाओ ले सालाग जाया ओमफ्राय आं बे बेदरखौ जानो लुगैनाय हाथारलालै बानलुजों फुननानै जाबाय आं जानो लुगैनाय हाथारला लोगोफोर जाग्रोखानोसै तो sonapwr सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बानलु बाथोनखौ मादैया जालांबाय थानोसै अमा हांनाय ओमफ्राय बेसोरनोसै आरो ओंख्रिया गोथाव बानलु गोमोन
जानायाव लोगो हमलायबाय दे लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया लाफा गोबाब दं नै लाफा गोबाबजों नाथुर जुनायजों मुहुनि लोगोफोर मुहुनि होदों नाथुर जुनायखौ मुहुनि होनो आक्रमण आरानोसै मादैया बढिया मन' लाङो बालायलाङो लाफा गोबाबजों क्लुब क्लुब होजानोसै जोसा जोसा मोदोमदों बोराय रायलायनो बावलायलायो माबा होनायखाय गोथावसिन जाथारदोंहाय हायना मुलि होनायखाय लाफा गोबाबा उन्दुनो ओंखारलायबाय आं फाननांगौ हो फाननांगौ पानी अहिले गिलास लाबोलाय पानी माबा माबि मावनानै दैखौनो लानो बावलायलायो खालि बावनायानोसै लाबो मा बहुत पियास लगता है पियास लगा है थैंक यू बिराद गोथावखा दैयाबो गांनानै लोंबा दैखौबो बिराद गोथाव मोनलोङोथ'
오늘 이거 다 문사랑 먹어. 와우, 반루, 분루, 아슬프라 랑지바이. 마바코, 빈코, 빛코, 빛. 컨프전 잡아야 돼 이쁘게. 빛코 빈 한프랑을 빈코 빛 하는 먼지가 혼바보 크게 안 되지 당바. gwtao मोनजादों लोगोफोर 짜서 매주 마카마카 싸서 하라는 하슬랍 팔라 사이 망글라 cố gắng mình đang hay còn thùng này vậy thấy không rất là phải 또 접가봐지 않으면 가봐 그리고 후tum나 하신 잔차에 능스ርን 잡아야 되라 또 살라퍼 접잡신 나이는 타가 르자르자 잡아이커 바이바이